प्रमदफोरा जेब्लायबो बुङो माने मुंख्लंफोरनि थाखायनो बिएसि बिटिसि आरो बिटिआर एकर्ड जाबोबाय। बे बिपिएफ सरकार थानाय समाव बिथांमोना 15 कौटि होनानै होदोंमोन। बिटिसि इलेक्शननि सिगां जोंनि जिखिनि मोननांगौ रां बे रांखौ होआबा जों बिथांमोननि हेंथा खामानि मावनो गोनां जागोन। जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टआव जाबायदि मुंख्लं जाबोनाय न'खर ओरैबायदि दुखु नांथावना जोंबो दुखु मोनो एखनबा जोंबो खौरां लाहैयो। नाथाय दिनैनि समाव जाबायदि जोंनि दिनैसिम जोंखौ मान होनांगौमोन मुंख्लं जानाय न'खरखौ बेबायदि मान होआखै। बे लेखायै जों गोबां दुखुथिया जों बिसोरखौ खबर लानाय जायो आरो सोङो जोंनियाव। जों दिनै बिदिनो मुंख्लं न'खरनि मोनसे बिबान थानाय बायदि जों दिनै खौरां लायो। बिसोर बुङो दिनैसिम जेबो बिथांमोना खौरां लाजायासै। मानो होनबा दुखु नांथावना बाथ्रा दिनै फार्स्ट आबसु मुभमेन्टनि जि पेराग्राफ बे थांबाय, बेनि उनाव बिएसि जाबाय, बिएसिनि उनाव दिनै बिएलटि मुभमेन्ट बेयाव बिटिसि एकर्ड जाबाय, बेनि उनाव बे थाङै थाङै आरो दिनै बिटिआर एकर्ड जाबाय। जों बेखौ रावखौबो जों बासिनो सानाखै। बेयाव आबसु एनडिएफबि बिएलटि गासैखौबो लानानै जों मोनसे मुंख्लंआरि आफाद हिसाबै जों दिनै जाबायदि मुंख्लंफोरनि न'खरखौ हालाय हाफाय नुबोबाय, जाहाथे बिसोरो दिनैसिम जेबो मोननो हायाखै अनसुंथाइ। बिनि थाखाय जों गोबां दुखु नाङो, दुखु मोनो। बेनिखायनो जों खावलायबाय थादों बारे बारे थाबैनो अनसुंथाइखौ होनांगौ आरो बिथांमोनखौ खबर लानांगौ। खबर लायोबा जों मोजां मोनगोन, जोंबो गोजोननाय बावहरगोन। जायनि जाहोनाव जों दिनै बारे बारे बुंबाय थानो गोनां जादों बिसोरनि दुखुखौ नुनानै। ओंखायनो जों दिनै बाक्सा जिल्ला मुंख्लं आफाद हिसाबै दिनै बेखिनि बुंनो गोनां जाबाय। आरो जों बे अनसुंथाइखौ 20 कौटिनि आगोल मोनफुंनाय नुयोब्ला जों गोजोननाय मोनगोन आरो मोनफुंजोबनाय नुवाबा एसे जों सोंखारिबावनो गोनां जाहैगोन। आं दिनै मुंख्लं आफादनि जानानै बुंनो गोनां गोबां दंबावो, नाथाय दिनै खुगाजों बुंना बुंजोब हानाय नङा। ओंखायनो जों बेखिनिखौ बुंनानै आरो उनाव जिखिनि बुंनो गोनां दं बेखौ जों उनाव 20 कौटिनि आगोलाव जों बुंफुंबावनाय जाहैगोन। आरो दिनै बाक्सा जिल्ला आरो तामुलपुर जिल्लानि जों मुंख्लं नखरारि आफाद हिसाबै दिनै प्रेस मिट लानायनि थांखियानो जाबाय, जाय समाव बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जायफोरा बर' आन्दलननि थाखाय जिउ बावलांदोंमोन, बै बिथांमोननि थाखाय जोंनो फोसावखानाय जाय गभर्नमेन्टआनो फैया मानो बिथांमोना बै मुंख्लं नखरफोरनो 5 लाख अनसुंथाइ होनानै बिनि नखरखौ नायफिनगोन होननानै बुंनाय लेखा, नाथाय जोंनो 5 लाख अनसुंथाइखौ जों दिनैसिमबो मोनफुंनो हायाखै। बिनि थाखायनो नैबे दिनैनि दिनाव जोङो बाक्सा जिल्ला आरो तामुलपुर जिल्ला मुंख्लं नखरारि आफादा बे प्रेसखौ लानो गोनां जादों। जाय समाव बर' हारिनि थाखाय बर'नि रैखाथि आरो थामोनथा हारिखौ रैखा खालामनो थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायाव जायफोरा मुंख्लं जालांबाय, बिथांमोननि थैजोंनो बिथांमोना बुंदोंमोन बिएसि बिटिसि आरो बिटिआर गोरोबथा जालांबाय। नाथाय बिथांमोननि मुंख्लंनि जिउमाखौ जोङो जेब्लायबो मान होनांगोन होननानै बिथांमोना मोनफ्रोमबो सम फैयोब्ला इलेक्शन सम फैयोब्ला बिथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो। नाथाय दिनैसिमबो जायफोरा बर' हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय बिथांमोननि जिउमाखौ दासिमबो मान होनायखौ जों नुनो मोनाखै। बेनिखायनो जों गले गले खावलायदों दा नैबे सोलिबाय थानाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ आरो आसाम गभर्नमेन्टआ जाहाथे नैबे जोंनि मोननांगौ 5 लाख अनसुंथाइखौ थाबैनो होनो थाखाय जोङो गुरै खावलायदों। जाहाथे आरो जोंनो बे 5 लाख अनसुंथाइखौ फैबाय थानाय बिटिसि इलेक्शननि सिगाङाव जुदि जोंनो होआब्ला जोङो बाक्सा आरो तामुलपुर जिल्ला हिसाबै माने बिसाथि होगोन होननानै जोङो मोनसे बिथांखि लानाय जाबाय आरो सांग्रां जाबाय। बेखौनो जों फोरमायहरदों। आरो जाय समाव एबसु आन्दलननि समाव जायफोरा जिउ बावलांदोंमोन बिथांमोननि थाखाय जोंनि सोलिबाय थानाय दा मन्त्रि इउजि ब्रह्मआ गांफा सार्टिफिकेट होदोंमोन, नाथाय बे सार्टिफिकेटनि मुल्यआ दिनैसिमबो जों बे सार्टिफिकेटखौ मुल्य होनाय जों नुनो मोनाखै। बेनिखायनो जों खावलायदों जायफोरा बर' आन्दलननि थाखाय एबसुनि आन्दलनाव जिउ बावलांबाय बिथांमोननो मोनसे फोरमान बिलाइ होदोंमोन, बे फोरमान बिलाइनि जेबो अनसुंथाइ मोनाखै। बिनि थाखायनो जों बारंबार खावलायदों
जाहाथे दा सोलिबाय थानाय गभर्नमेन्टआ फैबाय थानाय बिटिसि इलेक्सननि आगोलनो जाहाथे जोंनो बै बर' आन्दलन सोमावसारनाय जायफोरा मुख्लं जालांबाय बिथांमोननि बाला अनसुंथाइखौ थाबैनो होनो थाखाय जोङो गुरै खावलायदों। जों दिनै नैबेयाव प्रेस मिट लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जों नैबे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरनाय जादों दि थांनाय 2017 मायथाइयाव जेब्ला कंग्रेस सरकार दङमोन बै समावनो आसाम आन्दलनाव शहीद जानाय मुंख्लंफोरजों लोगोसे बर' आन्दलनाव मुंख्लं जानाय बिथांमोननोबो 5 लाख रां खरि होनाय जागोन होनना बिथांमोना फोसावदोंमोन आरो बिखौ केबिनेटआवबो पास खालामखानाय जादोंमोन। नाथाय दिनैसिम जोङो बिखौ मोननो हायाखै। नाथाय जेब्ला बिपिएफ सरकार दङमोन बे बिपिएफ सरकार थानाय समाव बिथांमोना 15 कौटि होनानै होदोंमोन आरो आद्राखौ बिथांमोना होआखै। बेखौनो जोङो आसा खालामदोंमोन जे नैबे गोदान सरकार बिथांमोना 17 बोसोर सरकार सालायनायाव जोंनि जिखिनि मोननांगौ रां बिथांमोना बेखौ जोंनो होलाङासै। नाथाय नैबे गोदान सरकारखौ जोङो आसा खालामदोंमोन जे बिथांमोना जोंनि जा अनसुंथाइ मोननो गोनां अनसुंथाइ बेखौ होगोन आरो जोंनो होफुंगोन बेखौनो जों आसा खालामदोंमोन। बेखौ आसा खालामैनो जोंनि गोबां गारजेन जेनेबा सोरनिबा बिफा थैलांदोंमोन सोरनिबा बिमा थैलांदोंमोन बिदिनो दिनैसिमबो जोङो आसा खालामनानै दङ नाथाय जों मोनफुंनो हायाखै। बिथांमोनखौ जों खनले खावलायदों। प्रमद बर'आ जेब्लायबो बुङो माने मुंख्लंफोरनि थाखायनो बिएससि बिटिसि आरो बिटिआर एकर्ड जाबोबाय। बिथांमोनखौ जोङो जेब्लायबो मान होयो सनमान होयो बिथांमोनखौ जेब्लायबो जोङो मान होगोन बे खोथाखौ बुङो। नाथाय बिथांमोननि बुंनाय रावा दिनै रावैनो थालांदों खामानियाव जेबो जायाखै। बिनिखायनो जों बिथांमोनखौ गले बुंदों नैबे फैबाय थानाय जि बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सननि सिगां जोंनि जिखिनि मोननांगौ रां बे रांखौ होआबा जों बिथांमोननि हेंथा खामानि मावनो गोनां जागोन बा खोथा बुंनो गोनांबो जानो हागौ। बाक्सा आरो तामुलपुर जिल्ला हिसाबै दासिमहालागै जोङो 1007 जन मुंख्लंफोरा अनसुंथाइखौ मोननो गोनां दंबोयो। बिथांमोना 1987निफ्राय नैबे बिटिआर एकर्ड जाजासिम बे एबसु आन्दलनाव 166 एनडिबि आन्दलनाव 472 आरो बिएलटि आन्दलनाव 468 जन मुंख्लं जालांदोंमोन। बेनि गेजेरावनो जोङो 107 जनाल' जोङो तामुलपुर आरो बाक्सानि गेजेराव जों मोननो हाबाय। बिथांमोना जोंनि जा मोननो गोनां अनसुंथाइ बे अनसुंथाइखौ आसाम सरकारा जेरै जोंनो फोसावदोंमोन बेबायदिनो थाबैनो होनांगौ। होआब्ला जोङो अफिसियेलि जों खामानि मावगासिनो दङ आरो नैबे होआब्ला जों बिथांमोननि हेंथायै एबा खोथा बुंनो जागोन बा खामानि मावनो गोनांबो जानो हागौ। नोंथांमोना माबायदि खामानि मावनो गोनां जानो हागौ? जोङो बिथांमोननि एगेन्सै जोङो माने नैबे फैबाय थानाय जाय इलेक्सन बे इलेक्सनाव जोङो गोनांथार जायोब्ला जोङो बिजाथिबो होनो गोनां जानो हागौ।